Video ini bersama interest dengan lekapor, subscribe kalau ada biar ikon ting tang tang teman ini ada. Hai lekapor, kulumbai. जों दिनै क'क्राझार थांदो रागाम कालचार प्रग्रामाव थांदो जों दिनै जोबोद इन्टारेस्ट जागोन जोंनि टीमाबो दं नोंथांमोना नायलांदो अब्ला दिनैबो फारसेनिफ्राय आं खोन्थिलांनोसै दा सिमला मोनफैबाय आङो सिमलानिफ्राय गारि रिजार्भ दङ गारि रिजार्भआव थांनोसै जों दा गारियाव गाखोबाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो नोंथांमोना जों दा गारियाव गाखोबाय नै थांनो रेडि जाबाय गासिबो दा मानसिफोरा फैजोबाखै एसे बाखि दंबावो नै फिलाप जाथ'वाखै दा मानसिफोरा फैगासिनो दं लासै आरो फैनो दं बुजायनो ओमफ्राय नै जोंना केन्डेला आदायाबो गाखोबाय जोङो दा नोंथांमोननो जायगा दिन्थिलांनो सिगाङाव गाखोबाय सानैजों ओमफ्राय गुल बाबानि एक्ट्रिस क'क्राझाराव थांदों खारबो बावासैलै साला क'क्राझाराव थांनानै खारबो फरायबाव नोंबो फोरमायना होदो गारिखौ नुना सिनायाखैमोन जोंना गारिया खारगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो नायलां नोंथांमोना भिडिअखौ जुदि दानानै नायोब्ला नोंथांमोना जेबो हमनो हानाय नङा दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन ना लोगोफोर जों दिनै कालचार प्रग्रामाव थांगासिनो दं क'क्राझाराव रागाम होननाय जायगायाव चलो शुरू करते हैं फाइनली पाठशाला पहुंच गया है हम लोग पुलिस ने हम लोगों को इधर जाने के लिए बोला था छोड़ो This is the Howrah Bridge east of Panchala हम लोगों ने सोता वाला ब्रह्मपुत्र मिल गया और पहुंच गया है मानिलाय गेट बन्द खालामलायखोब्रा लामा गेजेरफोरावलाय सिथिं सिथालाय सीसी केमेराबो दंलाय माथो टर्च लाइटबो दंलाय माथो औ दा जों गारिखौ लाखिथ'बाय नैबे गेटआव फैसा एसे होलांनांसिगोन माने टिकेट लाबाय टिकेट फाइनली हम लोग पहुंच गया है कोकराझार सिटी यही है कोकराझार सिटी ये देखिए हम लोगों को वेलकम करने वाला पोस्टर मिल गया अभी हम लोग पहुंच गया है आप लोग देखते जाओ पहुंचने के लिए ज़्यादातर दूर नहीं है आप लोग देखते जाओ फाइनली हम लोग पहुंच गया है चलो जल्दी करो सब लोग उतर जाओ यस मानु मखा गाड़ी गाखे बिसी दुर्बल है आइसे लरपाय है गिसे देखते जाओ लोगोफोर जों दा मोनफैबाय नै जों हाबनोसै दा गेट मोनबाय नोंथांमोना नायलांबाय थादो फाइनली हम लोग पहुंच गया है ऑडिटोरियम हॉल यही है ना गुरग्रा जेखाय बर' हिन्जावफोरा खोब बाहायो बेखौ मा होनोमोनलाय माइ जावग्राखौ मा होनोमोनलाय बेखौ सान्द्रि ओमफ्राय संग्राय दाला संग्राय ओमफ्राय नै बिहु फालि नैबे आर'नाइ बिटिआर सरकारनि कालचारेल डिपार्टमेन्टनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों दा जोङो मोनफैनायनि सालोंहैनोसै दा जोङो सालोंगासिनो दं बिथाङाबो मा होदो बे हाबाफारियाव नुजाफैगोन बिथांजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि मानव गेदेर रहिन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो साहा होग्रा हला खिन्थु बिराद हिट दै लोगोफोर नै नाय बरिया जायगायाव होदो साहाखौ नै बेनो साहा लोंग्रा जायगाया थ' बिदिब्ला आं लोंनोसै लाल साहा ना गाइखेर आं खिन्थु गाइखेरखौ लोङालै लाल साहासो लोंगोन आं
नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि नुदों कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट्स खालाम जायगाखौ माबायदि नुदों सा रानग्रा गैया जोङो लायनोसै जोङो लोंनोसै नै सावबाय दं बर' हिनजावफोरा फिथा सावगासिनो दं गोथाव गोथाव ओइ क'क्राझारनि साय माबायदिलै खोन्थानाय खामानि गैया गोदै माथो गोबाबसो होननाय खोनानो मोनदों गोबाबजों गोदै क'क्राझारनि साया माबायदि गोसोम ए गोसोमसोनोलै बिथांमोना जोबोद उखैनाय मोनदोंमोन बेनि थाखायनो जाग्रोबाय साहाखौ लोंखांबाय दानि नोंथांमोननो दिन्थिलांसै आरो बाहागो लागोन फारि फारि दिन्थिलांसै बेनिखायनो दिनैनि हाबाफारियाव दा जोङो फारि फारि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय थौदो बिदिब्ला जों अडिट'रियामखौ थांसै जों नैबे बिल्डिंआव हाबहैनोसै आवगायगासिनो दं नालांबाय था नै सिरि सिरियै आंनि गोसोखौ होननाय एलबामा बेवहायनो जादोंमोन लोगोफोर मिस्टार दुगा बर'निया बेवहायनो जादोंमोन नायलांबाय था नै मोनबाय गोबां मानसि जादों मोनबाय दा जों सिङाव हाबबाय जों दा सिङाव हाबबायना जोङो खोन्था जों दा बाहेराव दं मोनबाय नायलांबाय था इन्टारेस्ट जागोन नै लाइट रिथि रिथि जाबाय नै नुबाय इन्टारेस्ट जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो नै महरगिरिफोरनि थाखाय जोङो लाखिनाय जादों दा बेखायनो अननानै नायगिरि बिथांमोनखौ उनथिंजाय जिरायनो थाखाय खावलायबाय गोजौआवबो जायगा सिगांथाराव जगोन लोगोफोर सिगांथाराव जों फैनाय समाव महरगिरि आलासि बिथांमोना फैजोबाखैमोन जों दा नैबे महरगिरि आलासि जिरायग्रा सिटआवनो जिरायनोसै जोंबो साफा साफा महरगिरि नालाय ओंखायनो जबाय नै लोगोफोर गोसो जायोब्ला बै सानिफ्रायबो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायनो हायो गोसो जायोब्ला मायथाइयाव मोनसे सावथुन दिहुनदोंमोन जोलै आरो बे जोलै सावथुना नेसनेल एवार्ड मोननो हादों बिथाङा बिथांनि डाइरेक्टर लोगोसे एक्टरबो दा बिथां आब'निफ्राय जोंनि सावथुन दिहुनगिरि बा गासै महरगिरिफ्रा गौतम बसुमतारी सिंगर यही है गौतम बसुमतारी जोङो माखासे नेशनेल स्टेडियाम बानायनो नागिरदों जेरावनोखि इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि जायो प्रग्रामफ्रा आरो क'क्राझाराव जोङो नैबे बोसोरावनो माखासे फान्डिं एजेन्सि नागिरनानै 2000 मानसि जिरायनो हानाय मोनसे हाइटेक मोजां मोनसे गासैबो टेक्न'लजि थानाय मोनसे अडिट'रियाम जों बानायनो थाखाय थांगासिनो दङ आरो जिखिनि मेम'रेन्डाम जोंहा आंनो गथायदों बे आं दाबो बुंफिनो मोनसेबो मावनो हायि गैया गासैखौबो मावगोन खालि बेवहाय एसे हयथ' टाइम लागोन मोनसे मोनसे इस्युसफ्रा आरो थाबैनो फिल्म जि स्टुडिअ बेखौ बानायगोन खालि खोथाया जाबाय मा जोंनि जि कालचार मालाय जायगाफ्राव जोङो सिनेमा नायनानै जेरैबायदि मोनसे मोजां परिबेस मोनो बेबायदि परिबेसखौ जों दानांगोन दा जोङो जानो थाखाय रेडि जानानै फैबाय लोगोफोर नै मानसिफोरा एसे बुंनानै दंखायो अब्ला नायलांदो नोंथांमोना
फाग्ला बिदिसो जायो नामा इसोरसो मोनजाबाय जों मोनजायाखैलै दे जाग्रोदो नोंसोरनो जाग्रोदो एसे जाखांबाथाय जों जिरायनो हासिगोन जों दा ओंखाम जाखांबाय नै आरो ओंखाम जाखांनायनि नोंथांमोननो मोजां खोन्थिलांनोसै उदैया बुंबाय जोंना दहाय बिराद उखैदोंमोन दा नायलांबाय थादो आरो गोबां नायनो गोनां दंबावो नायलांबाय था दा जों नै आर्ट एक्जिबिशनाव हाबबाय बेवहाय जोङो गोबां मुसुखाफोर नायनोसै दंफांजों बानायनाय आर्ट आखिनाय बेवहाय गोबां मुवा नुनो मोनगोन जों नै सेसा बेनिफ्राय सेरजा नामा बे सेरजा नङाबो जानो हानाय दै नोंथांमोना कमेन्टआव लिरहर ओमफ्राय नैबे मा बेखौबो सिनाया खिन्थु नैबे जाबाय लोगोफोर बेलाव नैबे बेलाव बेखौ आं सिनायदो ओमफ्राय नैबे अमा जोंथ' अमा मोनजायासै दहाय ओंखाम जानायाव बयलारसो मोनजाबाय बे बर'नि जोबोद फेभरेटसोलै लोगोफोर नैबे मै वाव बरिया ओमफ्राय नैबे मा बेखौबो आं सिनायालै लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव लिरहर बेखौ मानो खुगा मुथिदों मानो बुंनो रोङाखै बेखौबो आं सिनाया नैबे मा लेंग्रा नामा बे आथिं लेंग्रा बेखौबो आं सिनायाखै कमेन्टआव लिरहर आं गोबां मिथिया नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर आंखौ आं मिथिया मा ओमफ्राय नैबे मा बे खर' मा रुजुनदों ओमफ्राय नैबे मानसि खर' बैखैबो दंबावो थ' बिदिब्ला बेखैबो खोन्थिलांसै फारिहाय साबितला न'आव लांनांगोनलै Aku impor lagi, anu jauh. Main station itu jatuh lagi dari. Ya ini 40%. Kalau tadi yang aku suruh masukin. Karena hasilku mana lalu dibikin Cina karena masyarakat. Jangan nanya sekolah hangeri di sana dong kayaknya. Bagus Sar. আপনার বিলাকল বলতেছে আপনাকে फैला सारजों नै फटक लागासिनो दं मानसिफोरा गोबां मानसि दं नैबेहाय मोनायाव नैबे डिसप्लेयाव नुगोन लोगोफोर मोनानि प्रग्रामखौ नैबे डिसप्लेयाव नुनाय जागोन मोनानि प्रग्रामखौ ओइ जाबो मोनसे दं नै बेवहाय मोनायाव प्रग्राम जागोन नै बेहाय दा मोनायाव मोसानाय मुसुरनाय गासिखौबो नुनो मोनजोबगोन लोगोफोर नैबेहाय नायना ला नोंथांमोना माबायदि खादो नै लोगोफोर बेवहाय दा प्रग्राम जाथ'वाखै दा मोनायावसो जागोन दा प्रग्राम जागासिनो दं अडिट'रियाम हलावसो जागासिनो दं दा मोनायाव जायोब्ला जुदि नोंथांमोननो थायोब्ला खोन्थालांगोन आङो स्टेजखौ खिन्थु आं बिराद हेभि नुखादों लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय ओइ साउन्ड स्टारखौ माव दोनदो लोगोफोर नाय साउन्ड स्टारा नैबे सिगांनियाबो साउन्ड स्टार बेयो बेलेग दिगनि जानांगौ साउन्ड स्टारा जोंनि नङाबो जानो हागौ आरो नंगौबो जानो हागौ नै सिगाङावसो दं साउन्ड दामनाय साउन्ड मिलायनायनि गासिबो जन्थ्रआ सिगाङावसो दं लोगोफोर नै नायनानै ला बेवहाय जेबो मानसि जिरायनायाव तुम्बु एबा स्टेज लुनाय जायाखै दा मोनायावसो जागोन नालाय दा जेबो गैया हाजार सियार बहायना दोननाय लोगोफोर नैबे जाहैबाय बर'नि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेवहाय मुसुखा महरै बानायना दोनदों लोगोफोर नै जोबोद समायना नुदों खिन्थु बर'नि मोसानाय दामनाय वाव
beautiful, beautiful. Nice, nice. Auditorium, open stage. बेनिफ्राय गोजोन जना नायनो हागोन नै बेनिफ्राय दाहाय होन दाहाय बेनिफ्राय गोजोन जना नायनो हागोन नै जाबो गोजोन जना नायनो हागोन आं दा बै गोजौआवसो जना नायहरगोन गोजौनिफ्राय एसे मोजां नुहुरो जाना पड़ेगा घर में बुला रहा है जानो दा जों नै जोलै दा सिट फिल्मखौ नायगासिनोमोन जों दा नुनाय नंला जों थांफिनो होननानै सानबाय बेनिखायनो जोङो जोलै दा सिट भिडिअखौ एबा फिल्मखौ जों कमप्लिट नुनो मोननाय नंला जों दा थांफिननोसै न'आव थांफिनो होननानै माबाबाय थांफिनसै न'आव नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लासै लासै मोननैसो खिन्थिबावनोसै बर' आरो एसामिस राभानियाव जेखाइ आरो खबाइ नै मोनसे नेरसोन माबानानै दोनदों बिथांमोना बेवहायनो फटक साफायजानो नागिरदों नै एक्ट्रिस सानैया आरो नै बेहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा दाना दोनदों नै बेहाय मोजांनो बरियानै बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म नै बे जिङावनो दं नैबे अडिट'रियामा नै बेवहाय फिल्म सोलिगासिनो दं जोलै दा सिट फिल्मा सोलिगासिनो दं नाथाय जोङो नुनाय नंला जोङो दा न'आव थांफिननो गोनां जानानै फैबाय दा जों न'आव थांफिननोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नामा लोगोफोर दे